Bahai. Music tamai ro means जेबो गान रोंनिया बर' फानो रोजाबमाने हाइके बर' मिउजिक दामो means आशिके मिउजिक को बर' गिदाम बायदि नों आशिके रो ओ मिउजिक खोनाय न खरां इन्ने न फाइबाय नों जे गान रोजाबिया फानो बर' फानो माने थांनाय बर'नि मिउजिक फाइ नोंखौ ऑडिशन दग माने कोन जागा रो रोजाब जागा रोका न्यूज़ चैनल रोजाबता न्यूज़ चैनल ना सारेगामा पाओ ऑडिशन नों क्लासिकल रक सोलोंजाक इनके नों ताबो बमा हाइके फिलिंग खायो रोजाम न तो ये रोजाब मूवमेंट बेलाय खाना हमजो गान चराय থেকে না आपरुके चराय फुरुके मींस टीचर के बेटा निजे निजे नो हाइके नो मोबाइल रगो रेडियो रगो गान मींस रोइ नै के बो ननो फोरमाय के बो गुरु रक तो ने तंगो तंगो बुम रो मैडम शिना दास बोके रेडियो आर्टिस्ट रक बोके कोलकाता नि छे टीचर के कोलकाता नि छे क्लासिकल टीचर का क्लासिकल टीचर इनके नि सिनेमो इशिताके गामि साफ्रोम इनके नों परिदा दं क्लास 12 क्लास 12 ना शिशु बिहार स्कुल थैंक यू